बेयो माने जोङो अन्थाइबिल प्राइमारि हिसाबै जोंनो दोलोनि मावफानांगौ हिसाबै जोङो मिरु आफादनि बा डिस्ट्रिक्टनि निर्देश बादियै जोङो दिनैहाय दोलोनि मावख' अफिस बख'नानै लानाय जाहैबाय। दा बे मावख'आव थानानैनो जोङो दोलोनि खामानिफोरखौ फैगौ इलेक्सननि खामानिफोरखौ सुचारुभाबै मावलांनो माने मोनसे जायगा नांगौ हिसाबै बे जायगाखौ खालामना लानाय जाबाय दिनै। बेथ' बे बिथांनिसो खोथा माने बेवहाय परिबर्तन होननाय जे जायाखै। ओमफ्राय सान्थि फैदों होनदों, सान्थिया बहा फैखो? सान्थियाथ' फैयाखै। दा नुनायाव असान्थियासो बारा फैदों होननानै जों मिथिगौ आरोखि। मथा मथि जोङो गोजौ लेभेलाव नङा, जों गावलिया लेभेलाव थानानै सुख दुख गासिबोखौ मिथिनो हमनो हायो। दा ओंखायनो जेसेबां सान्थि जानांगौमोन खुगाजों जेसेबां बुंदों बिनि उल्था जादों जोंनि नोजोराव आरोखि। बेथ' बिथांमोननि खुगायावल'सो जादों। बे जास्ट जोंनि मोनदांनायाव बेयो राजनितिक खैसार। राजनितिकआव भट मोननो थाखायल' बिथाङा बे भाषण बा खोथाखौ एनाउन्स खालामदों, नाथाय आखाइजों खामानियाव गैया। दा जायोमोनबाथ' मोजांमोन। दा बेहायनो बिथांनि मिथ्याबादि माने थगायनाया मोगथाङाव दा नुजाथिबाय। फैगौआव बेहा आरो खुनु चान्स गैला सरकाराव फैबायनायनि। जोंनियाथ' साखाफारा फ्राय 80% जाना दङ। जोंहा बाहाय साननांगौआनो गैला। जोङो जोंनि बुहुमनां समस्तिनि बनगर समस्तिनि बिजाथि जुबिराज बसुमतारी सारा गोरलैयैनो देरहालांगोन, जों बेखौ दाथियै बुंनो हायो। बेसेबांसो भट लानानै बिथाङा बे पार्सेन्टखौ जोङो दानो बुंनो हाया। माने जेसेबां मोननांगौ बेनि बारा आसा खालामनानै दङ। दानि रुलिं गभर्नमेन्टखौथ' मा बुंबावनो, दानि बिथांमोनखौ बुंनांगौआ खोथायानो जेबो। माने जोंनि गोजौ लेभेलनि मानसिफ्रानो बुंखाजोब्बाय, जों गाहाय लेभेलनिफ्रा आरो मा बुंबावनो। दा बिथांमोना बे परिबर्तन सान्थि होननाय बे भाषणखौ फोजोबना लाबानो जाबाय। आरो जिथु गुबुन गुबुन समस्तिनि सिङाव थानाय जिमान रायजो राजा बिथांमोनखौहाय मा मेसेज खालामनो सानो? मेसेजआ बेनो, फैगौ बिसायख'थियाव जेने जोङो बनगर समस्ति हिसाबै जोंनि केन्डिडेट जुबिराज बसुमतारी सारखौ जेने बयबो भट होनानै गोसो गोथारै मोजाङै मोजां देरहाहरनो हायो, बेखौनो आङो गासैबो बनगर समस्तिनि भटार्सफोरखौ खावलायनाय जाहैबाय अन्थाइबिल प्राइमारिनि बिपिएफ दोलोनि प्रेसिडेन्ट जानानै। थेंक इउ।